गाबायसो दथमानिया गाबाय सानै साथाम साब्रै साबा दंबावो सासे गालायबाय गायै गायै गैला सासे गाबावबाय gila सासे गाबावबाय Ini gila lagi. Saksi kamu mulai baik. Tuh kemana sabre dong bawa. Ih, kalau bisa sih. Kayak gila, sojan loh saya. Ah, saya sih kamu. Siapa lo sih? Saksi kamu baik.
ये गालायबाय जोंना दतमाना साब्रैल'सै सासे गालायबाय सासेल'सै दतमानिया दाना मोनसेल'सै सियारानो सानैनि गेजेरावसो जिरायनो हायो फास जाबाय जोंहा दतमानिया আপনার নাম কি আছে?